मा मा होनना बुंदों नोङो थाख्लाबैनाय? औ रांखावरि आरो रांखावरिनि हौवाखौ मोनबाथाय आङो मस्ला देनायबा एसे देगोन। मानोसि मानोसिलै गुमै नोङो मोनथियाखै नामा रांखावरिया सोरबा हौवाजों खारसनहैबाय आंखौ गारनानै। रांखावरिया सोरबा हौवाजों खारसनबाय? माबा माला जाबाय दिनै मास मोनब्रैसो जाबाय। ओमफ्राय सोर हौवाजों खारसनदों मोनथिदोंना मोनथियाखै हा? सोर हौवाजों खारसनदो बेखौनोथ' मोनथियाखै र' आङो। मोनथिबानो आङो बिखौ ओरैबायदि बुगोन एकदम मस्ला देनाय बायदिनो देथारगोन आं। मस्ला देनाय बायदि देलायनाङा दे। मानसिफोरनियाथ' गोरोन्थिया जाखायो देनाय नङा होमबा? नोंनियाबोथ' गोरोन्थि जादोंमोन ना थाख्लाबैनाय। नोंबोथ' आंनि बिनानाव थुमफ्रि थाखानायनि उनावबो रांखावरिखौ हाबा खालामबावाखैमोन होमबा? आंनिया बेलेग बाथ्रा मोनथिबाय। बे रांखावरिया आंनिख्रुइबो बांद्राय थंगालि। साला गथ' गोरलैखौबो लानानै थांलायदोंलै बियासो। गथ' गोरलैखौ लानानै सोरबा हौवाफोरजों खारसनहैयो। मा बुंबावनो दे आरो गुमै। मानसिफोरनिया आरो मा गोरोन्थियाथ' जाखायो देनाय बयनियाबो। खेबसेखिनिखौ निमाहा होनांगौ आरो आंनिबा नङा होमबा बैनाय? मस्ला बायसि देलायाबाबो जायो। नोंहालाय मा अरजादों? आङो बिसोरखौ मस्ला रखम देयो देया आंनिसो खोथा। थाख्लाबैनाय मालायखौ बुंनायनि सिगां नोङो गावनिखौ सानना नायाखै मानो? नोंबो माथो आंनि बिनानाव थुमफ्रिखौ गदक आलाय सिलाय खालामदोंमोनलै हा? बावगारबाय नोङो हा? बावगारबाय? आंनि बिनानाव आरो लाइमोन भागिनखौ खम आलाय सिलाय खालामदोंमोन नोङो। सानसे समाव बिसोरो जोंहानि न'आवसो थायोमोन, जोंहानि न'आवसो जायोमोन। बेनिखायनो मालायखौ बुंनायनि सिगां 10 बारसो साननांगौ मोनथिबाय? मोनसे खोथा बुजि मोनाखैलै आङो। आङो आंनि गावनि हिनजाव गदायखौ रायदों। नोंहालाय बेयावलाय मा अरजादोंलै? मानो अरजाया जानो? नोङो आंनि बिनानावखौ हाबा खालामनानै गदक आलाय सिलाय खालामहैदों हा? आं नोंनि हिनजावखौ लांनायखाय मोजांसो मोनदों साला दासो। नों बायदि हिनजाव सिखाव मानसिया बेफोरबायदिनो साजा मोननांगौ। आंखौ हिनजाव सिखाव होनना बुंदों नोङो? हिनजाव सिखाव नङा माथो नोङो हा? हिनजाव थाखांनायनि उनावबो नोङो मालाय हिनजावखौ खावनानै लाबोदों? जुबान सम्भालके बात करो। आं बेखौ खावना लाबोआखै मोनथिबायना? रांखावरियाबो आंखौ मोजां मोनोमोन आरो आंबो मोजां मोनोमोन। बिबो गावनि मर्जिजोंसो फैदोंमोन। आं खावना लाबोआखै बेखौ। आरो मोनसे बाथ्रा खोनासं, आङो गुबुनफोरनि बायदि हौवा गोनां गथ' गोनांखौ लाबोआखै मोनथिबाय? आङो हाबा जायै सिख्लाखौसो लाबोदोंमोन। मालायनि बायदि एसेबांबो असभ्य नङा आङो हौवा गोनां गथ'नि बिमाखौ लाबोनो। बाह बैनाय बाह, गावनियाबा खोब मोजां आरो गावनियासो हिनजाव थाखानानैबो गथ' थाखांनायनि उनावबो हिनजाव गदाय लाबोदों। खोब मोजां सानदों खोना गावनिखौ। ओइ मा एसेबां दावरावलै नोंसोरो? मा जादों? खायसोनो गावबा गाव न'आव थांनानै नांलायोना बुलायहैबाय था। बेयाव हाल्ला खालामबाय थानाङा खायसोनो। माखौबा एसेबां हाल्ला खालामफैदों? आंहासो फरायनायाव खथ'क डिस्टार्ब मोनदों। आंना गाबोन एग्जाम दङ मोनथिबाय? मानसियाबा ओरैनो खेबनै फेल जाना दंखायो। एबार एसे गोसो होनानै फरायनानै पास जानो सानदों। नोंसोर आरो बेयाव दावराव खालामबाय थादोंना। थां दादैमोन नोंसोरो एसेबां नांलायनो गोसो दङबा न'आव नांलाय थां। आंहा फरायनांगौ मोनथिबाय ना? गाबोन एग्जाम दं। आं नोंखौ दिनै बुफ्रांगौमोनलै जुदि मानसिफोर फैयामोनबा। लोगोफोर मैयानि थाखाय सरि दे। माने आंना मैया एसे गोरोन्थि जादों आरोना। माने सोमोन्दो लालायनायाव एसे गोरोन्थि जादों। जामगिलाया आंखौसो बैनाय जायो, आंसो बैनाय होनना बुंफ्लांदों। गोबां सम जाबायमोन ना सोमोन्दो लालायिया, बेनिखायनो बावलायलांदोंमोन आं। दे बिदिनो फिसा फिनला गोरोन्थि जाबाय थागोन आंनिया। नोंथांमोना हागौबा निमाहा होबानो जाबाय। आरो लोगोफोर मोनसे बाथ्रा, नोंथांमोना जुदि आंनि गोरोन्थिखौ नुयो अब्लानिया आंनो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। आंना तारमाने एसे बावगारनायनि बेराम दङलै लोगोफोर, बेनिखायनो नोंथांमोना आंखौ एसे हेफाजाब खालामबानो जाबाय आरोना। आंखौ मैया कमेन्ट बक्सआव खिन्थाहरनायनि थाखाय थेंक इउ दे, थेंक इउ आगै। दे होमबा लोगोफोर भिडिअखौ जाय नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। भिडिअखौबो बारा गोलाव खालामबाय थाया दे लोगोफोर। उनाव कार्टुननि एबा मोजां जाबाथाय गोलाव खालामसिगोन, स्ट'रिफोरखौबो एसे मोजाङै बानायसिगोन ना, नङा होमबा लोगोफोर? दे होमबा दानिया नायलांदो। दावदैखौनो एवनोसै र' आं। मा खालामनो नागिरदों नोङो आगै? दावदै एवनो आब'? दे एव होमबालाय, जोंनि थाखायबो एवबानो जाबाय। जागोन दे र', ओमफ्राय सैथो बाथ्रा बुंमारनाय। मा? नेरसोननि बागैनो सोंगोन खोना। नोङो नेरसोनखौ मोजां मोनमारो नामा? मोना खोना खेबनाय बिद्दा मोजां मोना होननानै।
मोजां मोना होनदोंमोन माथो आङो बेखौनो खोमा खेबलायनांगौ आरो मोनथिखाबाय आङो नोंदि मोजां मोनो होननानै बोरै मोनथिखौ नोंलाय नोङो खोमा खेबाखैना ओरैनोबा खोमा खेबो आरो नोङो मैया बुंदोंमोन ना मानसिनि गोसोआ सोलायलाङो होननानै माबा आब' नोंबो बेखौनो सोंबाय थायो मोजां मोना दे नोङो बुङा था नेर्सोनाथ' बुंगोन ना र' फन खालामनानै सोंहैनि र' आं सोंहैनाङा र' औ आङो नेर्सोनखौ मोजां मोनो बिबो आंखौ मोजां मोनो मा गोसथोलाय मारो नोंसोर सानैबो आयु आसरितसो बिसोरासो मालानिफ्राय गोसथोखुमानानै दङबा खिन्थालायाखैबा बेखौनो खिन्थालायनांगौ आरो लासिंसिंनो आंखौनो लाजिबाय आरो नोङो नोंसोर आरो खिन्थाबाबो आंखौ लाजि फोनांबाय थागौमोन ना बेनिखायनो खिन्थायाखैमोन आं खिन्थाबाबो बुंगोन ना नोंसोर आंखौ बा जोंफोरखौसो बुङोमोन जोंफोरखौसो गोसोबा रायोमोन जोंफोरखौसो रायज्लायबाय थाबा रायोमोन दा गावगायाबो जाबायना होननानै खम बुंगौमोन नोंसोरो बेनिखायनो खिन्थायाखैमोन आरोलै हा बुंजागोनानोथ' आरो मैयाबो बुंदों आं नोंखौ हो आसल मथे नोंनि गोसोआ बोरै एसेबां सोलायलांखो जोंफोरखौ रायज्लायबा खम रायोमोन नोङो सिगाङो मोजां मोननायानो बिदि नालाय फिलिंस फैना होबाय बेनिखायनो गोसोआनो सोलायलांबाय आरो बा लैथोसेया आं फन हरनायाव दानना होलायदों आं जोबोद दुखु मोनदोंलै आंनि फनखौ दानना होनायखाय आसल मथे मानो दानना होदों बेयो आंनि फनखौ बै साननैसोआ माथो रायज्लायदोंमोन नङा बिदि दानना होनाङा ना जुदि बेस्थ' दङबा बेस्थ' होननानै बुंना मानो बिदि दानना होनांगौ ना दाननासो होफ्लांदों नामा इबा र' नङाबा आरो खेबसे खालामबावनि हो एबारबो दानना होदों आयु आंखौ गाज्रि मोनबाय नामा बेलाय बिमाखौ खोजाना खावदों होननायखौ बुंनायखाय जोंखौ गाज्रि मोनबाय खोना बेनिखायनो दानना होदों लाजि मोनदों खोना बेनिखायनो फनखौ रिसिभ खालामाखै जोंथ' थेवब्लाबो निमाहा होदोंना खेबसेखिनिखौ आयु दालाय लैथोस्रिया जुदि आंनि फनखौ रिसिभ खालामाबा मा जागोन आंलाय लैथोस्रिखौ साननैसोनि उनाव आइ लाभ इउ बुंनोसो सानदोंमोन आंखौ लैथोस्रिया एसेबो मोजां मोना खोनालै आंखौ उन्दैखाय बियो जेबो केयारखौनो खालामा नङाबा बियो आंखौ बिदि खालामामोन ना आंनि फनखौ दानना होबाय थायामोन लैथोस्रि सना आं नोंखौ जोबोद गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोनथारो आरो आं नोंखौनो जुलि लानो सानो नाथाय नों आंखौ मानो एसेबो केयार खालामा आरो आंथ' सिगांनि बायदि उन्दै गथ' नंलाना आं 15 बोसोर जाबाय 15 बोसोर जाहोनो हागोनथ' आं नोंखौ आंखौ जाहोनो हाया सानो नामा सिगांनि बायदि गोरिब नंलाना जोंहा दा फैसा जाबाय आंजों फैबाथाय नोङो जोबोद सुखुयै संसार मोनजागोन मानो होनबा आं नोंखौ जोबोद अनगोन बेनिफ्राय नोंनो मा नांगौ बेखौनो होजोबगोन आं आंखौ बिदि खालामनाङा नोङो लैथोस्रि मानोथ' नों आंखौ मोजां मोनाबा मानोथ' बै साननैसो रायज्लायबाय दंमोन आंलाय सानदोंमोन नोंबो आंखौ सिरि सिरि गोसथुखुमायो होननानै दालाय माथो नोङो आंखौ जेबोखौनो केयार खालामला फन हरबाबो दाननासो होबाय थादों र' आरो खेबसे हरबावनि र' बे थिलुआ मा मोनबाय थादों मानो फन हरबाय थादों आंखौ खेबसे दानना होबानो खालामखानाङा मिथिबाय लाजिनो रोङि रखम दानना होबाबो फनखौनो खालामबाय थादोंलै बेलाय गाज्रि मोननायालाय आं नोंखौ गाज्रि मोना थिलु नाथाय आङो बिबारि बाजैमोनखौ जोबोद रागा जोंना दङ बेनिखायनो नोंखौबो रागा जोंबाय आं दा आङो रिसिभ खालामा मिथिबायना टिल्लु आं नोंसोरखौ जोबोद रागा जोंना दङ नोंसोरो जोंफोरखौ आलासि जानो लिंनानै बेफोरबायदि सिखावनिसो बदनाम होबाय थै दुखु मोनदोंलै आं बिबारि बाजैमोना जोंफोरखौ एसेबां बेफोरबायदि अयनायद्राय खालामद्रायदों बै मोस्रोमानो जों आइखौ बेफोरबायदि बदनाम होदों ओरैनो बिबारि बाजैया नङा मोस्रोमानो गाज्रि ओरैनोबासो गोदै गोदै रायज्लायो जोंफोरजों खोब मोजां रखमनो ओजोंबायदि जोंफोरखौ एसेबां गिदिर बदनाम होदों जों आइखौ सिखाव होननानै बुंदों बेबो खोजाना सिखाव मोस्रोमा मानो बेफोरबायदि खालामदों आसल मथे माने आंनिबा मोस्रोमा जों आदानो हाबा हरनो गोसो गैया खोना बिबारि बाजैखौ जों आदाया जेमानबाबो साख्रि मावाना साख्रि मावनायजों हाबा हरनो सानो खोना दा सिगां बायसिबा बेलेग बाथ्रामोन दा धोनि जाबाय नालाय लेभेलाबो बारायबाय एसेबांथ' लेभेल ना
नंगौ दे सोरबा सोरबि मानसिफोरा बुङोआनो जानो गैथारि मानसिफोरा धोनि जाबाथाय बिराद गाजा जायो होननानै बिराद लेबेल बारायो होननानै नंमारगौबो थेवब्लाबो टिल्लुआलाय जोंफोरखौ जेबो बुङाखैमोन टिल्लुआ मानसिया मोजांथ' गाज्रि नङा थेवब्लाबो रायज्लाया आं बिनि बिब'फोरा मानो एसेबां बिफोरबायदि जों आइखौ मानो सिखावनि बदनाम होनांगौ आं बिराद रागा जोंदोंलै बिबारि बाजैयाबो एसेबां बिदि नङालै मोस्रोमानो गाज्रि बे मोस्रोमानो बिबारि बाजैखौ लागायना होबाय थादों खोना ओमफ्राय आरो दा बिथिंजाय बिबारि बाजैया आदानो लागाय होबाय थायो ओमफ्राय आरो दा आदायाबो बिबारि बाजैनि खोथाखौ फोथायबाय आरो बेफोरबायदि सानफ्रोमबो लागायना होबाय थाबालाय मानो फोथाया जानो देनाय दा आदायासो आइखौ सैला जाबाय लैथोस्रि नोंनि फना गाबबाय थादों माथो सोरनिबा फन फैदों रिसिभ खालामाखै मानो खालामा आं रावनिबो फन रिसिभ मानो सोर हरदों माबा टिल्लुआ हरबाय थादों टिल्लुआ नोंनो फन हरो मालाबा हरो थेवब्लाबो आं दिनै रिसिभ खालामालै मानो बिसिनि मोजां बिब'फोरा जोंफोरखौ आलासि जानो लिंनानै सिखावसो हमबाय लैथोस्रि नोंलाय आइखौ मोनथिखागौआनो माथो आइया लभिया होननानै आइया लभिया सिखाव नङा मोनथिबाय आइया लभियाबानोदि सिखाव खावगोन बे नङाना खावाबा बिसोर ओरैनो बुंगौमोन आरो ओरैनो बदनाम खालामगौमोन आरो औ खालामगोनथ' र' मोस्रोमा माने नोंजों हाबा हरनो गोसो गैया खोनालै बिबारि बाजैखौ बेनिखायनो बेफोरबायदि नाटक खामफ्लादों बियो लैथोस्रि आदा आइया नोंनि थाखाय सिखाव जानो हागौ नाथाय आंनि थाखाय सिखाव नङा मोनथिबाय आं आइखौ सिखाव होननानै मालाबाबो मानिना लाया बोरै इदि बुजायनो आङो बुजायबाबो बुजायखौनो जाला माथो